बयखौबो अननाय सिबिनाय खुलुमनाय आं बयनोबो बावहरग्रोबाय जों दिनै बे दुखुथिया न'खराव न'खरसे मोनसे जानानै जाय अनजाग्रा बिथां दुखारो बसुमतारीनि खाथियाव बिथांनि दुखुजों थैनांनाय जाय दिनै केन्सार बेरामाव दिनै बियो दुखु सैनानै दं बे दुखुथिया सुबुंनि खाथियाव जों दिनै बयबो आफा इसोर फोरबो जिसुनियाव आरज गाबनो जों फैदों मानोना इसोरा गोसो जायोब्ला बेखौ सोखानो हागौ मानोना इसोर मावनो हायै मोनसेबो बिसय गैया जेरै गोथार लुकासनि 1:37 सिरियाव जों बे बोसोनखौ मोनो अनजाग्राफोर फोरबोनिफ्राय बोर आरो सोखाजानायखौ मोननो लुबैदोंब्ला जों सिगां नैबे मोनथाम हाबाखौ जों मावग्रोनांगोन बेनिखायनो दिनै जोंनि अनजाग्रा दुखारो बसुमतारीनि थाखाय जों बिनो फैनायजों लोगोसे बे मोनथाम बिसयखौ आं सिगां मिथिहोग्रोनो लुबैदों जिसुआनो नंगौ इसोर होननानै जोङो बेखौ फोथायनांगोन बे 1 नाम्बाराव 2 नाम्बाराव जों गाव गावनि मावबोनाय पापनि जारिमिनफोरखौ जोङो दौरिजों आरो इसोरजों जोङो निमाहा बिग्रोनांगोन आरो मोजांथार पाप जिमान लाग्रोनांगोन जेरै अनजाग्राफोर गोथार माथाइनि 9 बालाबनि 2 सिरियाव जेब्ला जिसु ख्रीष्टआ सासे ससे गोथैखौ बुंदोंमोन अ फिसा गोहो खालाम नोंनि पापफ्रा मानोना नागारजाबाय जाय फोरबो जिसु ख्रीष्टआ बे ससे गोथैखौ बिनि पापखौ सिगां निमाहा होग्रोदों बिनि उनावसो बे बेमारिखौ ससे गोथैखौ बे सोखादों बेबायदिनो जोंबो दिनै जोङो बबेबा मोनसे बेरामनिफ्राय सोखाजानायनिफ्राय राहाखौ मोननो लुबैदोंब्ला जों सिगां गावनि पापफोरखौ जों निमाहा लाग्रोनांगोन दिनै जोंनि अनजाग्रा दुखारो बसुमतारीया दिनै बे दुखुआव गोलैनाय दं जों नुनो मोनदों बे दुखारो बसुमतारीया दिनै बे केन्सार बेरामजों गोदनायाव सैनांनाय बेनिखायनो जोंबो दिनै बिनि 3 नाम्बाराव जों मिथिनो गोनां बे गावनि न'खरनि जों बयबो बिसि फिसा गथ' गथाय आरो खाथिनि मानसिखौ जों निमाहा होनो नांगोन अब्लासो जों इसोरनि बोरखौ मोनगोन बेनिखायनो दिनै जोङो अनजाग्रा बे न'खरनि जाय दुखारुनि आंगो बिहि आरो लोगोसे बिनि आंगो बिहामजो आंगो फिसा आरो फिसौफोर दं अन्थाव बाथाव बेसेबांबा अननायजों बिसोरो अननायनि गेजेरजों बे न'खराव दंमोन रायजो जाबोदोंमोन बेनिखायनो आं गुरै खावलायदों अनजाग्रा फिसाफोर अनजाग्रा बिहामजो अनजाग्रा आंगो बिहि अननानै नोङो गावनि आफाखौ खुलुमदो निमाहा बिग्रोदो आरो दुखारो नोंबो अननानै गावनि फिसा आरो बिसि आरो बिहामजोफोरखौ नों निमाहा होदो अब्ला इसोरा नोंखौ गेदेर समायनायजों गेदेर खामानि मावगोन अननानै निमाहा बिग्रो अननानै आफा जेरै जों अननायजों निमाहा होलायनांगोन अननानै जों निमाहा होनांगोन रावनिबो नङा संसाराव रावनिबो
रावनिबो नङा आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन माबादि बियो सैनांदों सोरनिफ्रायबा अननाय मोनबाय नामा सोरनिफ्रायबा अनसुंथाइफोर मोनबाय नामा बेफोरनि सोमोन्दै जों एसे मिथिनानै लानि आरो नोंथांमोन गासैखौबो साखि दोननानै दिनै जोङो जुखार बसुमतारिनि बे केन्सार बेरामा थारै नंगौना नङा जों बिनि मोदोमाव जों नायनि बिनि मोदोमखौ जों नायनि रायजोफोरखौ साखिनानै नोंनि असे नामा मा नाम नोंनि असे नामा मा नाम जों खोनाबाय बियो राव ओंखारा जों मिथिनो मोनबाय बियो बिनि आवाजआ फैया आरो नोंहा सोर सोर दं आं सोंदों नाथाय बिनि खुगानिफ्राय राव ओंखारा गोबां दुखु गोनां बाथ्रा दा बेनिखायनो आं बिनाव सोंब्लाबो बे राव ओंखारैखाय दा जायगाफोर आं बेनिखायनो आं बिनि न'खरनि आङो बिनाव सोंनोसै आं नोंनाव सोंनोसै बिनि असे नामा मा नाम दुखारु बसुमतारि आरो नोंहा न'खराव सोर सोर दं फिसा दं फिसाला दं फिसाला दै दं फिसौला दं बिनि गोदनायाव मा बेराम जादों केन्सार बेमार जादों बिनि गोदनायाव केन्सार बेराम जादों होननानै नों माब्रै मिथिखो नै बिलाइ प्रमान बिलाइ दङ प्रमान बिलाइफोर आच्छा बे प्रमान बिलाइफ्रा अब्ला जोङो नुनो मोनदों नै डक्टर बि बरुवा केन्सार बे गासैबो गुवाहाटीनि अब्ला बे डक्टर बि बरुवानि केन्सार हस्पिटालनिफ्राय लाबोनाय माखासे प्रमान बिलाइफोर आरो बे प्रेसक्रिप्सनफोर दुखारु बसुमतारि आरो बे दुखारु बसुमतारिया बेहाय थांनानै आरो बे प्रमान बिलाइखौ मोनबाय आरो बे नायदो जोङो अनजायगाफोर बे बि बरुवा हस्पिटाल जेरै आसामाव जों मिथिगौ बे बरुवा हस्पिटालाव बे प्रमान बिलाइफ्रा जोंनो मिथिहोयो दुखारु बसुमतारिया बे केन्सार बेराम मुलुगा रावनिबो नङा संसारा रावनिबो नङा रायजोफोरनाव सोङो दैदेनगिरिफोरनाव सोङो मा थारैनो बे केन्सार बेरामाव नामा नोंसोर मा बुङो केन्सार होननानै नोंसोरो केन्सार बेरामा दा नंगौब्ला आखाइ दिखां ओरैबो दैदेनगिरिफोर दङ गामिनि दैदेनगिरिफोर आं नोंसोरनाव सोङो थारैनो दुखारु बसुमतारिया केन्सार बेरामाव गोग्लैदों नामा अब्ला बे प्रमान बिलाइजों बिथांमोनाबो गामिनि जानानै दैदेनगिरि जानानै बिथांमोना बे गावसोरनि खुगाजों साखि होयो आरो बिसोरो बे गासैबो प्रमान बिलाइफोर जोङो मोननो हाबाय आरो लोगोसे नै दुखारु बसुमतारिनि बे एक्सरे खालामनाय जों बेखौबो नुनो मोनदों आरोबाव नाय अनजायगाफोर अब्ला नायदो बे गासैबो बेनि एक्सरे खालामजोबनाय अब्ला जों बेनिफ्राय गासै प्रमान बिलाइफोरखौ जों नुनो मोनबाय हस्पिटालाव लांनायफोरनि माखासे आरोबाव प्रमान बिलाइ गोबां दङ नै आंबो फोथायबाय
मानोना थारैनो नंगौ बिनि गोदनाव जानाय बेरामा केन्सार आरो बेखौ दिनै बे प्रमान बिलाइफोरा जोंनो मिथिहोयो अन्धगाफोर आथिखालाव आंनो बेरामनि थाखाय फाहामनो थाखाय डक्टरा बेसेबां रां नांगौ होननानै बुंदों 60-70 लाख थांगोन होननानै बुंदों डक्टरा दा बे फैसाखौ जों महायनि बे रांखौ महायनि मोनगोन अब्ला नोङो मा खालामजानो लुबैयो आइ आफाफ्रा एसे एनै सहाय खालामगोन होननानै आं आसा खालामो अब्ला नों सोरनाव बिबानो लुबैदों बेनिखायनो नों जेब्ला हेफाजाब मोननो लुबैदों ना डनेसन मोननो लुबैदों दा अब्ला नोङो दिनै आंबो दिनै बिथांनि दुखुखौ नुनानै गोबां दुखु मोनफादों नाथाय राहा गैया आंबो बिथांखौ हेफाजाब होनो थोजासे रांखावरि हाबो गैया बेनिखायनो आंबो अन्धगाफोर दिनै बिथांनि थाखाय गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिबै बिनानावमोन आं नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबनानै आं खावलायो जोंनि अनजाग्रा जय दुखारो बसुमतारीखौ नोंथांमोना अननानै हेफाजाब होगोन अननानै बिथांनि थाखाय गरफा गरनै दान हरगोन आं बे गेदेर बाथ्राखौ नोंथांमोनाव थिदों अन्धगाफोर आरो बेखौ हेफाजाब होनाया मानोना फोथायनायजोंल' जों नङा मावग्राफोर जायोब्ला जों जिउआव गोथै होग्रा जा नोंहा बांलांसिनगोनसो गुबुनखौ हेफाजाब हो नोंनो हेफाजाब मोनफिनगोन नोङो हावरियाफोरनो दान होयोब्ला इसोरनो दान होनाय जागोन आरो इसोरानो नोंनो होफिनगोन बेनिखायनो गासै रायजो राजा आइ आफाफोरनाव आं खावलायदों बिथांनि गारायखौ मुगैया जासेनो बिथांनि गारायखौ मुगैया जासेनो अननायजों हेफाजाब होनायासो गेदेर अननाय आं बे गासै बाथ्राखौ लादों अन्धगाफोर